गाव गावसिनि जोंनि बादायलायनाय बे जायगायावनो खालामनो हागोन नैबे बादायलायनाय ग्रुप बादायलायनाय जोबनायनि लोगो लोगोनो जों एक्सरटेसन नङाबा मेसेज जोंनि एरिया फारसेनिफ्राय जों लागोन होननानै रिभिजनाव बिदिबा जोङो बादायलायनायखौ जों जागायनोसै आरो रेडि जोङो सुरु खालामनोसै ग्रुपआ एसे गोदान जाबाय जासिनिफ्राय एसे क्लोजार माने खाथियाव थायोब्ला गाहाम जागौ नामा औ एसे सिनियर मोनथाम एक्सन सं मोनसे 1 2 3 गो खालामनो हागोन थाखायहाय नोंसोरबो नामा ना सोर लागोन नेक्स्ट टिम नाम्बार जादों जाहैबाय जुनियर ग्रुप
Damini, Damini. Nina Hanuma. 네, 리드 자대. Chị đổi giá cái gì chẳng nhé. Kita ambil ke ada kau nak? Asal